धूप खाथिनि मोदोमनायखौ नों माबोरै हमदाङो? बे सोंथिया दङ थाखो जिनि बिगियानाव चेप्टार 7 सामलायनाय आरो लोब्बा लाखिनाय बे चेप्टाराव दङ पेज नाम्बार 119 आव बेनिनो सोंनाय नाम्बार 4 हिसाबै दं बियो। सोंनाया जाहैदों धूप खाथिनि मोदोमनायखौ नों माबोरै हमदाङो? जुदि सोरबाफोर नैबे चेप्टारनिनो अबेबा मोनसे सोंथिनि फिननायखौ होनाय भिडिअखौ जुदि नायनोब्लाथाय अब्लाथाय आङो बैफोर गासैबो भिडिअनि लिंकफोरखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनदों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों सोंनायनि फिननायफोरखौ नायना लानो हागोन। दा अब्लाथाय आं दिनैनि नैबे सोंथिनि फिननायखौ होलांनोसै। बेनि फिननाया ओरैबायदि जागोन। सिगां मेलेमा जादों मेलेमनि गाहाय सानग्रा बाहागो। बेयाव गुबुन गुबुन आजावग्राफोरनिफ्राय हमथाजानाय मोन्दांथिफोरखौ आजावनाय खोन्दोफोर दं। सिगां मेलेमनि आलादा थावनिफोरा खोनानाय, मोनामनाय, नुनाय आरो बायदि बायदिनि थाखाय जुनियाथियै दाजानाय। जेब्ला धूप खाथिनि मोदोमनाया जोंनिसिम सफैयो, जोंनि सिगां मेलेमा बेखौ हमदाङो। बेनि उनाव सिगां मेलेमा गुबुन आजावग्राफोरनिफ्राय फैनाय बे खौरांजों लोगोसे मेलेमाव दोनथुम जाखानाय खौरांजों जयै लाखिनानै ओंथिखौ फोरमायो। थामहिनबा मा जे जि जोंनि धूप खाथि मोनामनायनि जि जाथाय बेखौ हमदांनायाव सोर हेफाजाब होयो? सिगां मेलेमा। मानो होनबाथाय सिगां मेलेमानो जाबाय मानसिनि गाहाय सानग्रा बाहागो। ओमफ्राय बै सिगां मेलेमाव मा थायो? जे बायदि माने खौरांफोरखौ जेनेबा जों खोनानायानो जा, जोङो माबा मोनसे नुनायानो जा, जों मोनामनायानो जा, बेफोर खौरांफोरखौ हमथाग्रा माने खायसे जुनिया खोन्दोफोर दं आरो। ओमफ्राय उनाव मा खालामो? बैफोर खौरांफोरखौ सिगां मेलेमा हमथानानै मा खालामो? जे जोंनि ब्रेइनाव जा हमना ला आं माबा मोनसे बेसाद नुदों, बै बेसादखौ आंनि मेलेमाव माबायदि हिसाबै जे इयो ओरैहाय बेसाद, जे बियो हमना ला माबा मोनसे गारियानो जा, अबेबा मोनसे दंफाङानो जा, बैफोरखौ आंनि मेलेमा माबायदि बुजिखानानै दङ, बै खौरांजों बेखौ रुजुनानै माने जोंनो बुजायनानै होयो जे नैफोरबायदि बेसाद आं नुदो, बा नैफोरबायदि सोदोब आं खोनादो, बा नैफोरबायदि मोनसे मोनामनायखौ आं मोनगासिनो आंनि गन्थङा। बेफोरबायदि माने सिगांनि मेलेमा जोङो नुनायानो जा, खोनायानो जा, बा जों मोनामनायानो जा, बैफोर बेसादफोरखौ, बैफोर खौरांफोरखौ सिगाङैनो ब्रेइनाव स्टर जाखानाय जिखिनि खौरांफोर बैजों रुजुनानै जोंनो बुजायना होयो। दा बेखिनियानो बेनि फिननाय।